खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन जेरावबो देरहासार जानो हागोन गुबुननि गोसोखौबो दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन मावनो हानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ न'खराव बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोनगोन आरो बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन समाजाव मान मोननो हागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन मावनो हानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां आयाबो बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर खुसि जागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोनगोन गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ मावनो हानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सोरबा लोगोजों रायखोमाजानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो हानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन समाजावबो मान मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन देहाया नाथाय बारा मोजां थायाबो जानो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो हानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननोबो फोरमायनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै मान मोननो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नखराव बिदा फंबायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोद मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोद मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्राबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि सिगांनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो गोबां धोन खहा जानांनोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबर नांनोबो हागौ मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा नखराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ दिनै मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ
रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ मावलांनाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों